नैबे आरो दख'नानि लोगो आरो दख'नानि सेट ओमफ्राय नैबे सिंगेल फास्रा। हेल' फ्रेन्ड, वेलकाम टू माय एएस बसुमतारी इउटुब चेनेल। आंनि एएस बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासिबो बरायनाय थाबाय आरो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ'आनो जादों जि जोलोम खानाय जागोन। नायलांबाय थादो सोरबाफोर आंनि भिडिअ'खौ दानालासे, अब्लासो मिथिगोनलाय नुलांगोन आं मा खालामगोन जि खानायनि गेजेरजों। दानिया भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो सोरबाफोर। नै लोगोफोर, आंना मा जगार नांगौ जि खानो। नै खेमसि नांगौ, खुन्दुं नांगौ, आरो मा होनगोन बेखौ कलसुथा नांगौ। ओमफ्राय बेफोरनो आरो आंनि जियानो बेफोरनो दा नुलांबाय थागोन दे। मा खालामदों नोंलायबो? माबा लिरबाय थादों आङो। मा लिरदों? लेखा लिरदों आं। लेखा फैसानि हिसाब खिथाब दङ बिरादनो। ए, बेखौनो लिरबाय दङ। नुबाय? मानिबा बिल मोनदों नामा? बिललै बिदिनो। आंनोबो दख'ना गांसे बायना होदोब्रा बिल मोनदोंबा। र' हिसाबा जाजोबाखैना, हिसाब जाजोबखांनानै बेसेबां थायो अब्लासो मोनगोन नोङो। आं नङाबा नोंखौ मोना आंजों नङा। हेल्प होनो हागोन नामासो सोंनो नागिरदोंमोन। दा होनो हागोन, दसेनि उनाव आं हिसाब बानायग्रोनि। दे होमबालाय नों हिसाब औ। खालामग्रोदो। लोगोफोर, नोंसोरो आंनावहायो माने कन्टेक्ट नाम्बार बिबाय थादोंमोन नालाय, कन्टेक्ट नाम्बार हो, माबायदि मोननो जिखौहायो, मानो कन्टेक्ट नाम्बार होआखै होनबाय थादोंमोन नालाय। आं दिनै आंनि स्क्रिनावहायो होना होनोसै कन्टेक्ट नाम्बारखौहायो। माने आंनि इउटुबाबो गोदानसो नालाय, ओंखायनो आं बोरैहाय माने डाइरेक्टलि कन्टेक्ट नाम्बार होनो होननानै आं होआखैमोन। लासैनो होगोन होननानै आं सानखादोंमोन आरो ना। माने जियाबो बारा बुरजा लाबोनाय जाखाया नालाय, आङो ओरैनो एसेल'सो लाबोनाय जाखायो। आरो बे एसे लाबोनायनि गेजेरावबो माने बांसिनानो माने अर्डारसो थाखायो नालाय, बेनिखायनो आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होथ'वाखैमोन। दिनैहायो होना होनोसै। आरो जिखौहाय नोंसोरो माने नांगौ जायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो अकस्मात नोंसोरो जिखौ मोनाबो जानो हागौ। माने आंजों कन्टेक्ट खालामबानो माने मोनगोन मोना, मा कालारखौ नांगौ बेखौ गुबुननिफ्राय बुंनानै दोनबानो माने मोननो हागोन आरो ना। नोंसोरो हायोबा आंनियाव लांफैनांगोन आरो ना। आंहा माने गोजानाव आङो जि हरफेराखै दायो। आं गोजानाव हरनो हानायनि जेबो सुबिदा गैथ'आ आरो आंहा। आं माने जिखिनि जि लाबोयो बेखौ आङो माने न'निफ्रायसो हरजोबो नालाय, न'आवनो लांफैयो। आंना माने गोजानाव हरनायनि माबा गैथ'आ आरोना दायो। बेबायदि नोंसोरो कन्टेक्ट नाम्बारखौ लानाय जानला मोनला कल खालामबाय थाबा माने आं रिसिभ खालामनाय जानाय नङा, माने रेसपन्स होनाय जानाय नङा। माने जायनो जि नांगौ बियो लानानैहायो मोजाङै रायज्लायहरनांगोन। आरो लागोन लायाखौ मोजाङै रायज्लायहरनांगोन। मा कालार लागोन मागोन बेखौ गुबुननिफ्राय बुंहरबासो माने आङो बेबायदि कालारखौहायो लाबोनानै नोंसोरनो हरनो हागोन आरो ना। नोंसोरो लांफैयोबा जुदि। आङो माने आं उदालगुरिनिसो नालाय, एड्रेसखौ आङो उनाव फुरा खिन्थागोन। आं दायो उनावहायसो खोन्थागोन नालाय, दायो आङो एड्रेसखौ फुरा खोन्थानो हानाय नङा। कन्टेक्ट खालामबानो नोंसोरो माने आं अबेनि मिथिखागोन नालाय। आङोथ' उदालगुरिनि डाइरेक्ट उदालगुरि होननानै खिन्थाबाय आङो। माने आंनि एड्रेसखौ आं मोजां फुरायै खिन्थाथ'ला। ओमफ्राय उदालगुरिसिम आङो माने हैना होनो हागोन आरो ना, नोंसोर लांफैयोबा जुदि फसन जाथारदोंबा। ओमफ्राय आङो दामखौ माने इसिखिनि बे दामा बेसेबां होननानै आं डाइरेक्टलि खोन्थानो हानाय नङा दायो। माने बे जिखौनो गोबां मानसियानो जेनेबा बे मोनसे जिखौनो बेलेग दामाव फानो नालाय, माने बै फानग्राफ्राबो किसुमाना हायो दुखुबो मोननो हागौ नालाय। ओंखायनो कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों दामखौ मिथिगोन दे लोगोफोर। नोंसोरो आंजों रायज्लायबानो बे दामा बेसेबां होननानै मिथिनो हागोन आरो। जुदि नोंसोरो जिखौ फसन जाथारदोंबा अबेबा खाथिनिबा नोंसोरो लांफैनो हागोन। आंनियाव सोंहरनानैहायो बे जिखौ नांगौ आंनो होननानैहाय नोंसोर आंनावहाय अर्डार खालामबानो नोंसोरो लांफैनो हागोन आरो। दाना आं जि खानोसै लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि जि खानायखौ मा सफैदों जियाहायो। गोदान फैलायबायदां ना? मोजां नुथारदों ने? मा आगर बेलाय? माथो बिराद मोजां आंबो दं। मिथिया।
जि साफा नुदों सिखौ बे साफा नुखादो गोदान मडेल आं लानाया बेलेग ओमफ्राय बे बेलेग गोदान मडेल गोदान मडेलथ' नङा खैथा माने आगरा बेलेग ना कालारा नैबे मुगा नामा बेयो मुगा टु मुगा मुगा माने मुगायाव बे कालारखौ बांसिन होनाय जायो माने होमबा माने मोजांबो नुयो नालाय बिदि आरो माने फसन जाग्राफ्रानो इदि फसन जायोबा बेबायदि आरो बेयो सिंगेल फास्रा ओमफ्राय नैबेसो दख'नानि बे दख'नानि नैबेबो दख'नानि नै बेबो दख'नानि नैबेबो दख'नानि बेबो दख'नानि आरो बे एक्सट्रा नङा होमबा हो एक्सट्रा नङा ओहो नैबे सिंगेल फास्रा ओमफ्रायो नैबेबो सिंगेल फास्रा ओमफ्राय नैबेबो सिंगेल बेफोरथ' सिंगेल फास्राखा नालाय ओमफ्राय नैबे पद्मनि बिराद मोजां नुखादों नैबो नै आसुरित मोजां नुखादों आङो नै माने मा होनगोन बेखौहायो दा लाना खिथागोन आं र' लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट गल्डेनजों मा कालार होनो बेखौहायो आवजार ना मा होनो ओरै लानोबो बिराद मोजांखा दलद थाखायो एकदम दिलेन सिट थाया आरोना नैबेयो ना इन्दि टु इन्दि बेबो गिलिद बिराद मोजांखा नै स्लिम मोजांखा नै आंहा फसन जाजोबखायोलै नैबेबो पद्मनि सानखो ना माखो गलाब गोजा आरो पिंक कालारल' अनलि पिंक कालार इयो मोनसेल' कालार होना होबाय बेयाव बिनि आगर गैया साइज नुयोलै जियानो बेरखायो ने बिराद मोजां बेरखायो लाबानो समायखायो दख'नाखौ बिदन गानदो ओमफ्राय बिदि फास्राखौ एसे दामि लाना होदो बिराद मोजां नुखाबाय आरो माने साफानो दख'नायालाय अबाव दं बेगाव दंबावो बहनाखैनो आङो दख'नाया बे बेलेग माथो ना दख'नाया कालारा जि बरिया नुखादों आगर कालारा बेलेग मेहेन्दी कालार आगरा बाब बिराद बेरगोनलै मानसि गानबानो मोजां नुखायोलै बेखौथ' बे लाबोबाय थाखायोना बेथ' गल्डेनाथ' थाबाय थाखायो गल्डेनजों पिंकजों थाबाय थाखायो बे कालारा आयु हाबा बले बोराय हौवा पार्लाराव हाबदों केमेरा खालामदो जल्दि साबसक्राइब खालामबाय दङ आं भिडिअखौलाय बारायहोदो आंनि भिउसखौ खादो माबार खादो नैलै खागासिनो हाबाब बुरै नोंलाय दाबो मानो खानो हायाखै हाबाब बुरै नोंलाय अके खागासिनो दाबो नोंलाय खानो हायाखै माबार खानानै होदो हैनांथारनोसैखौ गैया थुकिउ मा जाखो देखो तो जरा बिदिसो खायो आरोना खेबसेजों हाबाय
उन्दुनोसो ओंखारबायना ओइबो अननानै आंनो ओंखाम संदोना दिनै आं संनो हाया आं संबा गोथां जायो गोथां जायो होनबावबाय मा सां आं गाज्रि ओंखाम संबा गोथां जागोन आंना खामानि बेस्थ' नै दिनै प्लिज अननानै बुं नों बेखौ माबार खानानै ओंखामा ओंख्रिया संदो आयौ जिखौ सोदो माला खागोन माला संगोन माला जाहोगोन माला टाउन में थांगोन चलो आंलाय थांनोबो सम गैया बारा खिनोबो गैलाथ' सम गैया इलाय जाखाबाय दा नै इबो लोगोफोरा जाखाबाय खागासिनो इबो जाखाबाय बारा गैला नै आंना बोराया जि मोजां साहा फुदुंना लाबोखाबाय आयै बेखौ होयो बेयाव गोथाव जायोनो इखौबो होयो मिथिबाय बेखौ अबाव सायाव मोनबावगोन होनांगौ आरो आंलाय बेबायदि साहाखौबो फुदुंदों लाबोदों मा लाल लाबोदो साहाखौनो इमान गोसोम फुदुंबाय होद दोद खर' सानाय जागोन माथो इमान गोसोम साहा लोङालै बे लाल कर'ना मोनो साहाखौ कर'ना इदिनो होननानैथ' खनसे कर'ना माबानायाव रुम थानायाव खर' साजोबदों आरो लोंना लानानै जि मोजां साहा फुदुंना लाखाबाय थेंक इउ साहा फुदुंनायनि थाखाय देबो नै लोगोफोरा इखौ खाखांबाय नै नायदो दाना गांसे नैबे आरो दख'नानि लोगो आरो दख'नानि सेट ओमफ्राय नैबे सिंगेल फास्रा बेयो सिंगेल फास्रा ओमफ्राय नैबेबो सिंगेल फास्रा इयो बेबो सिंगेल फास्रा ओमफ्राय नैबे पद्मनि बेबो सिंगेल फास्रा सिंगेल फास्रा बेयो इन्दि टु इन्दि बेबो सिंगेल फास्रा ओमफ्राय नैबेबो पद्मनि नैबे पद्मनि नै बेबो सिंगेल फास्रा बेबो सिंगेल फास्रा ओमफ्राय नैबे दख'नानि सेट नैबे दख'नानि सेट बेयो बे दख'नानि बेथ' दहायनियानो एखेखा ओमफ्राय बेबो दहायनियानो एखे सिंगेल फास्रा इयो नैबेबो दख'ना नैबेनि सेट बियो नैबेनि आं दा बेखौ खानोसै बेनि सेट बियो थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दिनै भिडिअखौ दोनथ'नोसै एसेयावनो बाय